kontaini मुं कर'ना भाइरास। खन्थाइखौ लिरदों फिनुस नार्जारि। कर'ना नोंदि बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव, नोंदि माबोरै मानि जाहोनाव उजिखो आरो बबेनिफ्राय फैखो होदावरि होसावरि। खोनादोंल'मोनदि नों बै सांको रायजोनि जिब जुन्थुनि सोलेरावसो दङमोन, नाथाय नों दिनै मानो सोलायबोखो सुबुंनि सोलेराव गिख्रंथाव महर आखु लानानै। नोंदि बेसेबां उन्दै, मेगनजों नुस'हायै, नाथाय अब्लाबो नोंदि बेसे गोहो गोरा खालामो सुबुंनि जिउखौ खास्रि बिस्रि सिलिंखार। कर'ना नोंदि बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव। नोंखौ थिनहरग्रा सोरबा दङ नामा? नोंनो गोहो होग्रा बिफा गुरु दङ नामा? नोंनि फैनायनि थांखिया मा? नों मानो सुबुंनि जिउखौ नायनो हाया? जायो सुबुंनि गोसोआव सानथ्र'हायै सोंलु। गिबाय आंलाय नोंनि बे महरखौ नुनान, आंग्रिखांनाय मोनबाय आं नोंनि आखुखौ नुनान। बारग'नो हाया रावबो गोथाङै थानो जेब्ला नों सोलेराव बाहा मोनो। कर'ना नोंदि बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव। दिनै नोंनि एमब्रा-ब्रा बायगर मेगन जाहाबलायनाय मेगनखौ नुनान बुहुमनाङै गिख्रंबाय। नोंनि लुबैसुला जासुला गोसोआनो उदै बुङिलाय दावबायथिंनो मोनसे रायजोनिफ्राय गुबुन मोनसे रायजोआव। नोंनि सिलिंखार खालामसुला रायख' आखुआनो बुहुमखौनो सोमावग्लुंनान गासै सुबुंखौनो जाहोबाय लाहाखार हालाय हाफाय। नोंनि गोहोगोरा सिलिंखार खालामसुला आखुनि थाखैनो सुबुङा जानांबाय गावजों गाव इरा इरा। नोंखौ गिनानै दिनै जानांबाय बुहुमा सिं स्र' दरसि खोमसि। सोरबाबा उखैनांबाय, सोरबाबा मोदै हुगारनांबाय, सोरबाबा उमासि खोमसि खाफालाव आखाइ होनानै थानांबाय सिरि सिरि। नोंनि अख्रेबनायावनो सोरबाया जानांबाय आय' हनै होस्रिखाव होस्रिखाव आइखां बायखां सिबाय नोंनिफ्राय बारग'नो, नाथाय हायासै नोंनिफ्राय बारग'नो। कर'ना नोंदि बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव। गिबाय आंलाय नोंनि बे महरखौ नुनान, आंग्रिखांनाय मोनबाय आं नोंनि आखुखौ नुनान। बारग'नो हाया रावबो गोथाङै थानो जेब्ला नों सोलेराव बाहा मोनो। आय' कर'ना बेसे गोबाव दंबाव नोंलाय, बेसे गोबाव थाबावगोन नोंलाय, बेसे गोबाव गेलेबावगोन नोंलाय सुबुंनि सोलेराव, बेसे सोबख'बावगोन सुबुंनि थै। सफैयाखै नामा नोंहा सम थांफिननायनि, जेराव नों दङमोन, जायनिफ्राय नों फैदोंमोन बै थावनियाव, नङाब्ला माब्ला गोमोरलांगोन बे बुहुमनिफ्राय। दङब्ला नोंहा थांफिननायनि, लागौमोन जों दोलै नोगोरै बिदाय आर'नाइ बिबार माला होनान रंजा बाजा। आय' नागारदोना सुबुंनि थावखा हाबनाय सोलेरखौ। गिबाय आंलाय नोंनि बे महरखौ नुनान, आंग्रिखांनाय मोनबाय आं नोंनि आखुखौ नुनान। बारग'नो हाया रावबो गोथाङै थानो जेब्ला नों सोलेराव बाहा मोनो। कर'ना नोंदि बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव। जुजिब्लाबो हायासै नोंखौ फेजेननो, हेफाजाब बिबायब्लाबो अख्रां सा खोला सानजा सोनाब लैथो सिं हा सिं, नाथाय मोनासै राहा नोंखौ बै थावनियाव बिदाय हरफिनो। कर'ना नों बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव। गिबाय आंलाय नोंनि बे महरखौ नुनान, आंग्रिखांनाय मोनबाय आं नोंनि आखुखौ नुनान। बारग'नो हाया रावबो गोथाङै थानो जेब्ला नों सोलेराव बाहा मोनो। कर'ना नों बेसे गिथाव बाथाव गिख्रंथाव। लोगोफोर खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।